हाय लोगोफोर, खुलुमबाय। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ गासैखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। स' नायलांबाय थादो होमबा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम। आफा होफैनाय जोंहानि बिहाव दहाय होफैदों गामिनिफ्राय हरनायनो। जाबाय आथिं हासुखांबाय। दादानाव बुरजा खाजा बिना लाबो दे नाखुन दादानाव। है न'नि खाजाखौ बाद होब्रा, न'नि खाजाखौ मानो खोन्थानांगौ नोंलाय? जाम्बिसो बिदाना मेथाइ बिना लाबोनो थोनबा माबा न'आवसो खाजा दंखायोबा होनो। आंनावलाय मानोथो बियो होमबा नोङो? आंनाव फैसा थायाना जाम्बि, बे नाखुन दादानाव मेरला बुरजा फैसा दङनो, बुरजा लाबोदोंनो जाम्बिलाय। बिना बिया नाखुन दादानाव? हो हामा बिदि जाखा। बिना बिया? बियो। बियो। औ बुरजा बाबिया बुरजा खाजा बिदों नाखुन दादा होनदै, जानो लुगैदोंनो बाबिया जानो होनदै। नों आंजोंनो जाफादोंमोन ना? आरो दा जाबावगोनब्रा नाखुन दादा हरनायखौ, दहाय जानाया दहायनि जोब्बायब्रा। दा नाखुन दादानाव बिदे, गोथाव गोथाव बिना लाबो दे। मेगि बायदि। जिखुनु जाया गोथाव गोथावखौनो दाम गोसा गोसानिखौ बि। थाव बायदि मेगि होनायाबो। औ ओमफ्राय बाबिया जानो लुगैदोंनो, बुरजा हरनो थिनदों होनदे। मालाय सनालिया बाजाराव थांफानो मोनसिगोन बिदाजों। ओमफ्राय मेथाइ बिनो थिनबा माबा न'आव दंखायो होननानैसो खोन्थायो। खोन्थानाङाब्रा न'आव गोनांखौ, न'आव गैयाना आंनाव, आंनो बुरजा बायनानै हो होन। बिदोंना बियाखै? हो बिगोन ना बिया? बुजिदों। बियोना बिया होनदां? बुजिदों होनदों। थावै लाबोदों नोंना, थावै लाना फैथां न' सिङाव लाना फैथां। बे नङा, बे थावै जायो नामा? उल सादोरसो थां। जाम्बिसो खोन्थाजोबो सनालिया, लाखोमानोनो रोङा। मेथाइ बिनो थिनबा माबा जाम्बि जाम्बि जा जाम्बिखा। ओरै फै दे, देलायदो, गस्ला गानदो, लंपेन्ट गानदो, थांदो। आंनो खाजा लाबो दै नाखुन दादानाव बिनानै। औ होनबाय ना? औ होनबाय ना। दे गस्ला गानग्रोसै, बेखौ गस्ला गानहोग्रोसै आङो। 2,000 years later. गिदों रेक्सुआ बमा गावनायखौनो, बिखायानो दुब दुब दुब। अलखि लखि लखि। आंबो गिलाजोब्बायसो बाबे, आं बमा गावनायखौनो गिजोब्बायसो। नै रेक्सुआ गिदों बमा गावनायखौ। गुड बय, गुड बय। गुड बय। गिदों दम दम होननायखौ गिदों गिदों। मानसिफोरना मोजां नंखाया। मोजां नंखाया, गाज्रि गोजाखा, गाज्रि गोजाना। बेड बयसो बियो। रेक्सु गिनायखौनो मिन्थियाखै र'। रेक्सुआबो रेक्सुआसो गुड बय। गुड बय ना रेक्सु? गुड बय खा नोङो। आथिङानो माथो दोलानो। हो बाबे, आं बेखौ बोहोआखैनो, आं दोला होजोबाखै। एम्फौसो हरदों नामा? दै मोना मोना उन्दुवा नोङो? हा गिदों गिदों। मोना मोना उन्दुवा। आंनि गस्ला मैला नांजोब्बाय रेक्सुनि आथिङाव, गानस्लायनांसिगोन गस्लाखौ, दहाय गानस्लायाखैमोन। जलदि उन्दुहाय हा मानसिफोर। अल' न'आव थांसै, न' सिङाव, न' सिङाव थांसै। मानसिफोर जलदि उन्दुहाय जाय। सनालि रागा जोंखाबाय, हनै रायहरखाबाय। आयो मोदोमानो मावजोब्बाय नै गिनानै। रेक्सुखौबो गिसै नोङो। लोखियानो लोखियानो गिदों। जलदि उन्दुहाय मानसिफोर। गुड बय। नङाबा बुजोबगोनसो नोंखौ। हो मानसिफोर। रामकृष्णनि मालाय दिनै दुवार मुकुलदि गोदान खालामनाय। रेक्सुआ नोंखौ रायाखै, मानसिफोरखौसो रायदों। रागा जानो मानसिफोरखौसो जोंहोदों। मानसिफोरखौसो रायदोंनो दिदिया, नोंखौ रायाखैना रेक्सु? गुड बयसो होनदों। औ गुड बयसो होनखादों नोंखौ नै दिदिया, सनालि दिदिया। मानसिफोरखौसो रायदों सनालि दिदिया, नोंखौ रायाखैना। आं दहायबो लेदु होखाबाय नोंनो। दम दम बमा गावनायखौ गिदों रेक्सुआ। मानसिफोराबो ओंखाम जाया नामा? हो रेक्सुखौसो गिहोबाय थायो। मोजां नंखाया मानसिफोरानो, गाज्रि गोजा। इस्कु बेखौबो जाबाय थायो हा नोङो? बिखौ बेखौबो गिहोदों बिसोरनो ना? दा भगबानखौसो लेंहरनो हो। लांजाजोबथोंना। लांजाजोबथों अरथों। आं नोंखौ बुहोजोबगोनसो गोजौआव दुम दुम होनाया। रागा दाफोजोंहो मानसिफोर। ओंखाम जायोबो उन्दुहै। बेसेरा गिनानैनो लाजाजा रोखसो रोखसो। होजागोन। रोखसो। भगबानखौसो लेंहरदो। भगबान मानसिफोरखौ लांसै। एलिफेन्टखौबो एलिफेन्टबो एलिफेन्ट बेखौबो लांसै मानसिफोर। टाइगारखौबो लांसै। गिनाया जाला रोखसो। सासे आबौ बायदि रायगासिनो दङ। मानसिफोर। रोखसोआनो गिदों बेसेरा बमा गावबाय थाबायना बेखायनो। बेखायनो रायजोबबाय। सानावबो स्कुल दं नोंना मानसिफोर। गिबाय गिदों। बाबे सानावबो स्कुल दं होननानै होनदों मानसिफोरखौ। आ होनबा बमा बमा गावनानै। औ साला गाज्रि गोजा र'। आ बमा गावबाय थायो। ओंखाम जाहैथां। सिथारसो सिथारसो। बमा गावनाया गिबाय थाबाय नोङो राखिसु। गाज्रि गोजा र' बिसोर गाज्रि। बाबे आं मोजांसो। ओमफ्राय नोंना आथिङा मैला गोजा जोबमोन ना आंनावसो मैला फोनांजोबसै। बाबे आं मोजांसो। वा गसंदों मोसादों। बबेयाव? राखिसु बबेयाव गसं। थाङो? गिनायानो लाजाला अबाव अबाव थांनो नागिरखो अबेयाव थांनांगौ दे सि सोमदो दे सि आंनो गस्लाया गानस्लायो मैला नांजोबबाय ना गस्ला गानस्लायनो दे आं जामफोरखौ गानस्लायनानै लानि। राखिसु होनगासै गस्ला गस्ला गानहैदो। नांजोबबाय। आयौ गिथारबाय। मानसिफोर दाबो थांनो सि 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 होनगोन दा। गैला गैदा गैदा दे गावासो दे ओंखारदो दे ओंखारदो गाहायाव ओंखारदो। मायथो एफा गिथारखो हो एफा गिबाय नों एफा गिबाय गाज्रि गोजा बिसोर। गाज्रि गोजाखा। सोमदो दे। आरो आथिं गावबाय थायो बियो। गिनाया। ओंखाम जाहैथां। ओमफ्राय टिभि नायनो थां। लेखा फरायदो रद लेखाया बुरजा फराय ओमफ्राय दोनदो ओमफ्राय टिभि नायदो ओमफ्राय ओंखाम जादो उन्दुदो। बाबे आं गिदों बेसेरा। आरो गावबाय थायो बियो। आरो खर'आ मोजां नङालाय। गिबाय। बाबे मानसिफोरा मानो गिबाय थाखो? एसे सोमदो दे। मानसिफोरा दाबो थाङो बियो। दा होदो भगबानखौबो लेंहरगोन एलिफेन्टखौबो लेंहरगोन टाइगारखौबो लेंहरगोन भालुखौबो लेंहरगोन ना। गाज्रि गोजा बिसोर T र'। For A for बमा गावो जोंना lion T for रेक्सुआ tiger. गिनायखौ मिथिया। लायनखौबो लेंहरगोन जोबसो। देनजार गिखाबाय आसोला बमा गावनायखौ। बाबि जेब्राखौबो लेंहरगोन मांखि गिदिरखौबो लेंहरगोन आङो। गैदा गैदा गावला गावला लोगो लेखांबाय नोङो। बुजिया नोङो बाबि लेखांबा होनबा खोनाया बम गावनायखौ। आयै गोजांबाय आयै बाबि खानाय गबाय ना मोजां। बिसोरखौ फरायहोना फरायहोआ स्कुलाव? मिथिया। फरायहोआखै? दहाय आंबो एकदम थाङा बियो होगोन बाबिखौबो इसे बाबि मा फोरोंफैदों। मानि गेजेराव मोनसे हा? फरायनांसिगोन। आ फर बेंग बाबि रड खेल'ना होननानै फरायदो। र' रोङाबा आयु गोजांबायसो बेसेबां गोजांदों। सनालिनसो गस्लाया हिनजाव बादि धान्दायानो एन्जर नागिरनायल' बेना ओमफ्रायलाय इसिनि रेक्सु गुड बय रेक्सु नों लादो फट' खेबनो दे।